आगोल फोरबोनि जि आरकालनि हाबाफारि जोबनानै थांबाय दा जोंहा जोबथा हाबाफारि हिसाबै फाइनालि माने माइनाव थिखोनाफोरा सफैबाय दा जोंहा बे समाव गासैबो लाइन जागासिनो लाइन जागासिनो फाइनालि जोंहा दा माइनाव थिखोनायनि हाबाफारि बेखौ जों न'आव लांनो थाखाय बयबो थाखाफोरा जाबाय लोगोसेनो जोंहा मेथाइ खनगासिनो नेम होननानै बुंजायो फैसा जोबथि हाबाफारि सफैबाय खोनालायबाय थादो जोंनि आइजो माहारिफ्रा गासैबो लारि लारि गावबा गाव माइनावखौ खर' थिखोबाय दा बिथांमोना बेखौ गावबा गाव न'आव माइनाव बाख्रियाव लाना जोंहा दायो लारि लारि बबे सफैबाय जों गिबियाव जों फार्स्ट टाइम जों गिबि बिफानायाव लाना थांग्रोगोन बिनि उनाव जों बयबो गावबा गाव न'खर फारसे लाना थांसिगोन